जों बिजनि कलेज स्पर्ट्स सेल आरो बिजनि कलेज इउनियन बडिनि बानजायनायजों बिजनि कलेजनि गेलेग्रा फोथाराव बिजनि साब डिभिजननि जायफोर इडुकेसनेल इनस्टिटिउसन दं बिनि मादाव जों मोनसे फुटबल कम्पिटिसन फाथिदों। बे कम्पिटिसनाव मोन 8 टीमा बाहागो लादों आरो बे बाहागो लानायाव दिनै बे बाहागो गेलेनाया जागायदोंमोन 21 आरो 22 आगस्टआव। 21 आगस्टनिफ्राय जागायनानै 22 आगस्टआव जों दिनै सफैबाय। 22 आगस्टआव दिनैनि दिनाव सेमिफाइनाल आरो फाइनाल जागायगोन आरो बिनि थांखिया जाहैबाय जों बिजनि ओनसोलनि इडुकेसनेल इनस्टिटिउसनफोराव फरायबाय थानाय जायफोर मोजां मोजां गेलेग्रा गथ'फोर दं बेखौ जों बुथुमनाय आरो लोगोसे बिजनि कलेजजों बे ओनसोलनि इडुकेसनेल इनस्टिटिउसनफोरजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय मोनसे परिबेस आबहावा सोरजिनायनि थांखि लानानै बे बादायलायनायखौ जों खुंनो लादों आरो बे थांखिखौ लानानैनो गेलेग्राफोरखौबो थुलुंगा होनो थाखाय बे बादायनायखौ जों आखायाव लादों। गासै मोन 8 टीमा बेहाय बाहागो लादोंमोन। बिजनि कलेज, आनन्दराम बर' एकाडेमि, बर' बाजार हाई स्कुल, खयला मयला हाई स्कुल हायार सेकेन्डारि स्कुल, आमगुरि हायार सेकेन्डारि स्कुल, बर' बाजार कलेज, अद्वैत बिद्यालय आरो नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल। बे मोन 8 टीमा जोंनि बे गेलेनायाव बाहागो लादों आरो बे गेलेनायनि गेजेरजों जों नुनो मोन्दों मैयानि खेलायाव जे मोजां मोजां गथ'फोरा बे गाव गावनि पारफरमेन्सखौ मोजाङैनो होदों आरो बिनि गेजेरजों जों सानो बे सिलेक्टिभ स्टुडेन्ट जुदि जों प्लेयारफोरखौ जुदि लानो हायोबा लानानै जुदि बिसोरखौ मोजां कचिं होनो हायोबा बिसोर नेसनेल पर्याय बा स्टेट पर्यायाव मोजां गेलेगोन होननानै जों मिजिंथिनो हायो।